প্রমোদ বড়োর সরকারে কেবল দালালিহে করেছে বিটিআরডিত আপনার যদি দম আছে ক্ষমতা আছে আপনি শেষ गैला गैला खोनाबाय नुबाय मोनथिबाय दा मा होनदों दख'ना गानग्रा जाथिफ्रा जोंनि बर'खौ आरो सोर साबैसे बर'आ मोजां मोनदों नै बिदि रायजानायखौ प्रमोद बर' सार सासे सीएम खौनो नै बिदि रायनो हादों गुबुन जाथिया नायदो आयौ बेसे लासिं सिंलै आयौ मा जागोन आसलथे बर'आ सेस सनमानानो सेस दै जाजोब्बाय सासे बिटिआर नि चिफ सीएम खौनो नै बिदि रायनो हानाय पावारफुल बा गिनो गोनां बाथ्रा नायदो बर'आ दाबो खौसेथियाव फैगोन होनना बुङो खौसे जागोन होनना बुङो जिकुनु माहारियारि आफाद जिकुनु संगठन दल संगठननि मानसिफ्रा ज' जागोन होनना बुङो आरो माला जागोन नै बिदि जमा आरो माला जागोन नै बिदि खौसे दा नायदो गुबुन जाथिफ्रा माबायदि नाख्रेबनि सायाव नाख्रेबदों बर'खौ बा खर' सर'सो मानलायलांबायलै मा जागोन बर'आ नै बिदि सासे सीएम खौनो रायनो हानाय एफा पावारफुल नायदो दख'ना गानग्राफ्रा दोनथिजेनबायानो आरो दोनथिनो बाखि गैला मा जागोन नै बिदिनि सायाव मा एक्सन लागोन दायो नायदो माबायदि नायदो बिसिना हिमन्त बिश्व शर्मा सीएमआ परेश बरुवाखौ 7 दिननि थाखाय गावनि न'आव आलासि जानोबो लिंहरनो हाबावलायो बिसिना नायदो थिफिबाबो मोनामा हाजारखि गिदिर बाथ्रायानो जाया मानो दोनखुमायो आखाइनि मुथियावनो थायो जोंनि बर'आ नायदो बा एसे एला दाय जाबानो खोन्थालायनानै गाबोननो पुलिसजों एरेस्ट दा माबायदि मोनदों सार नोङो सासे सनमानिय एफा गिदिर मान सनमान गोनां नोङो बिटिआर नि चिफ दुखु नाङो आरोना गावखौ बर' हिसाबै थ' मा बुजायनो नागिरदों नैबिदि दख'ना गानग्रा मानसिया प्रमोद बर' इमान गिदिर मानसिखौनो बर'नि एफा गिदिर लिडारखौनो बियो मा होननानै हुमखि होदों नायदो बा आं लाजिनाय मोनदों दे खिन्थु सोर बर' साबैसेया मोजां मोनदों प्रमोद बर' सारनि सायाव नैबिदि बिबुंथि होनायखौ आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालाम जाय मोजां मोनदों आरो गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट खालाम आं सोर साबैसेया मोजां मोनो सोर साबैसेया गाज्रि मोनो नैबेखौ नायनि माने बा आं खिन्थु लाजिनायसो मोनदों दे नैखौ आङो मोजां मोनाखै नायदो बर'आ माबायदि गादब जागासिनो गुबुन हारिजों बा कत' लासिं सासे सीएमलै सार नोङो नैबिदि होनजानो गोनां मा दरखार मालायजों ओंखायनो बर'आ खौसे जा गासिबो जिकुनु माहारियारि आफादानो जा आरो बर'नि थांखि बिथांखिफोरखौ मावनानै दिन्थिफुंनो नाजा जाहाथे थाबैनो आरो माला जागोन र' बे र'आवनो र' रदलांजोब्बाय बर'नि जिकुनु मावथांखि बिथांखिफ्रा स' मा जागोन नै बिदिबा नायदो गुबुन हारिजों बेसे नारसिन जाखो बेसे प्रेस खालामजाखो हारसानि आथिं सिङावनो जोङो दाबो थानांगासिनो नायदो माने लासिं सिं मोनदों माने नैबिदि जानायखौ आङो मोजां मोनाखै बिनि थाखायनो आं भिडिअ बानायबाय लाफि लुफा लिडारखौलाय मा गयन' खालामलै दाबायदियाव नायदो सासे बर'नि मानाव गिदिर सीएम खौनो नैबिदि बुंनो हानाय पावारफुल जाबाय बिसोरो नायदो थ' लाफि लुफा बे गुन्द्रा गुन्द्रिखौथ' आरो बादान दोन सासे सीएम खौ धमकि होलायनो हानाय बिसोरो गोहो दङ नायदो आसामनि मिनिस्टारखौ नैबिदि सीएम खौ नैबिदि दम होथोंलाय गाबोन एरेस्ट जागोन ना जायामोन नैबिदि जाम्बा जयला मानसिफ्रा स' जोंनि बिटिआर निखाय हाबाय थ' बिटिआर ना मा पावार गैया नामा एरेस्ट खालामनो हानाय आरो नैबिदि बुंजानानै सिरि थानोसै नायदो आसामनि सीएम खौ नैबिदि होनोबा दानो लगे पुलिसा एरेस्ट खालामनानै नैखौ गोजा गन्द्रानि आलासि बानायगौमोन नैबिदि मुर्खखौ साला जोंनि सीएम खौ दम होनायाव मा खालामनो हादों मा फैलायनो हादों जोंनि बर'आ बेसे लाजिथावना ना पावारानो गैमारा नाब्रा बिसिनावलाय ओंखायसो धमकि होजादों नैबायदि मानसिफोरजोंनो ज' जाति गथ' हिसाबै लाजिनाय मोनदों दे खिन्थु बर' हिसाबै नैबिदि एफा गिदिर बिटिआर नि सीएम खौनो नैबिदि हुमकि होलायनो हानाय पावार गैयामोन खिन्थु बिहा दुखु मोनदों जाहाथे बर' हिसाबै आरो सोरबा साननोबो हागौ
नोंबायदि दैखरनि एम्बुआलाय मा मिथिगौ होननानै खिन्थु मिन्थिना ला दैखरनि एम्बुआबो जानला मोनला नङा नों लिडार जानानै मा फैलानो हादों मा उथायनो हादों मा लेवरा घन्टा खालामनो हादों नोङो एरियानि थाखाय ओंखायनो एसे सान नाय पावारा माबायदि जाना दं बर'नि हालोदफोरा सासे CM खौनो रायनो हादों बेनि थाखाय माने जोबोद दुखु नांनानै नैबिदि भिडिअखौ बानायनो गोनां बायध'तामुलक जादों स' जातिगत हिसाबै दुखु नांनानै नैबिदि भिडिअखौ बानायनाय जाबाय स' दिनै ब्लगखौ आङो नै समावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों